बिजनियाव लोक्षि फुजा जागासिनो दं आरोना जों लोक्षि फुजाखौ नायनो फैदों। Goबां फिसियो नै आं दा लोक्षि फुजा दंफैयो आरोना बिजनि लोक्षि मेलायाव बेरायनो फैदों सबसे आसामनि देरसिन लोक्षि फुजा आरोना दिनै देग्लाय बे बोसोराव लोक्षि फुजाखौ 14 सान खुंगोन आरोना दासिम 133 सान बोसोर। हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव नै दा जोङो बिजनि लोक्षि फुजायाव बेरायनो फैदों आरोना लाइन स्टार्ट नांबाय आरोना जोङो आसामनि सबसे देरसिन फुजा जायो लोक्षि फुजाया 14 सान आरोना दासिम बेखौ खुंनाया 130 बोसोरनि बारबाय आरोना जारिमिननि बै जुगनिफ्राय खुंबोनाय दासिमबो खुंगासिनो दङ। दा बेसेबां गिदिर जायो मेलायाव जोङो फैदों नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर फैदो जों लोगोसे ना मा होनो बांद्राय बुंबाय थाला। बेनिफ्रायनो फुरा भिर आरोना मन्दिराव भिर बिरादनो ओमफ्राय ओरैनो बुस्थु फानला जोबदों आरोना बिराद गिदिर जायो 14 दिन आरोना 14 सान फैगोन सुनिबारसिम जागोन होनदों ओमफ्राय नै मानसिया डाइनासर फट' शुट खालामदों आरोना डाइनासरजों kasar फिसोर नै मेन जायगा मोनफैबाय मेलानि माबा माबि गासिबो दं आरोना
Good evening, ladies and gentlemen. हमारी को नमस्कार है. 사카소 리브 जिंदा लड़की को काट के दो टुकड़ा कर दूंगा।